गाबोननि खाजा गाबोननि पार्टिनि एवथ्रमना दोनसै नै दिनै मा जिनिस बे बिराद मोजां बेदरा जायो आरो मानैल'आनो जा बुरजा जादों खर'आ लावदुम जाजोबबाय गावनिखौनो बिदि जायो संख्रि होनोसै बे गावस्रालायनाय माबाजोंसो जायोमोन नामा आलु होलायनानै आं जाया आलासिफोरनिसो आं जाफेरा हालदै होबाय एवथ्रमनाया बे मोननैखौल' होनांगौ नङाबा मस्ला मस्लिखौहाय मोदोमा गाबोन नुगोन सोरालासि फैगोन फारौ बेदर जाग्रा बायबाय बाजाराव बरियासे नुखाबायना बाजाराव